Rina itu. Buat taklam itu sih ada. Jangan kamu. Hello guys, welcome to the back again guys. गासिखौबो गोदान बैसागुनि बरायहरनाय जाहैबाय दायो ओमफ्राय हाजो गाखोनो थांनो नागिरबाय जोंनि नामायबानो इसोरानो नामायनाय बायदि अखा हागाबावो मिथिबाय नै जोंना बसा आयौ ड्राइभार माने बाइकजोंसो थांनो नागिरदों जोंहा रां गैयालै थांनो थाखाय एकदमबारे बाइकजों ओमफ्राय दासो ओंखारदों लोगोफोर जोंना सोरबा सहैबाय जानो हागौ नायलांबाय था बिदिबा इन्टारेस्टिंआनो जाखागोन दिनैहाय कमेडि एकदमबारे बोसोरनै देग्लायजोंसो फार्स्ट टाइम नङा सेकेन्ड टाइम जाहैबाय लोगोफोर बिदियाव नायलांबाय था ओमफ्राय देखायलांगोन आङो हानायखिनिखौ हाजोआ माबायदि गाखोजागोन ना गाखोजायाखै देग्लायना बिराद अखा हादों थ' नायलांबाय थादो अब्ला बाइकजों थांनायखौ Bwswr मोनफैबाय Bwswr मोनबाय जोङो दायो थांगासिनो सहैगोन सिन्था खालामनाङा सहैजोबगोन जोङो गासिबो एकदमबारे गामसाजोंसो फैदों गामसाजों जोंना Bwswr मोनबाय नै सहैथारसै लोगोफोर Bwswr बारबाय जाखिजाया सहैनानै जानांगौ मोनबाय नायलांबाय थाबानो जायो भिडिअखौ नायनानै बोसोर गोदाननि बिदिब्ला Bwswrखौ बारखाबाय जोङो एकदमबारे साननि सानाव गाइस फाइनालि ओमफ्राय जोङो फाइनालि लोगोफोर टाउनाव सफैबाय बक्सजों हाबबाय जोङो ओमफ्राय पेट्रला जोंना एसे खम जुदि सारा जोंना खिनानै हेलमेट गानखाबाय एकदमबारे टाउनाव बायसान्स जेनेबा चेकिं जायोबा खिनांगोनलाय बोरै जाहैनांगौ ओरैजाय खिजोबलांनांगौ होननानै फाइनालि जोङो टाउन मोनबाय जायगाथ' आएगा अभी मजा आएगा लेकिन साथ में कोई लड़की भी नहीं है कोई नाक पकड़ने के लिए कोई बात नहीं है मतलब कुछ नहीं चाहिए अभी टाउन मिल गया रे बाबा Hey guys, welcome to my channel Bwswr, welcome to the back again guys. ओमफ्राय थावा सोखांबाय जोङो फाइनालि बिराद भिरथार थाव सोनायाव एकदमबारे गासिबो बाइकजों सेंग्रा सिख्ला आखाइ हमलायलायनानै गाखोनो फैनाय दलिया जादोंला ओमफ्राय जोङो एबार दारू दुकान पे जाना है अभी हम लोग दारू दुकान पे जाएगा ये देख फाइनालि ओमफ्राय नै जोङो जौ दखानाव हाबबाय एकदमबारे खालामसो लोंनो हायो बांद्राय लोङा गान दामनायजोंनो एकदमबारे ओमफ्राय ओरैनो लायना मायो ना किबि बिउटि लायो किबि बिउटि फाग्लासो किबि बिउटि नङाबा लोङा नै ओमफ्राय लानोसै जोङो नायनोसै ओमफ्राय बिसार लाबावगोन आरो बिसार हरला बिसार माखौ फाग्ला गोजा लोगोफोर बिसार ओमफ्राय गाना सोयो गाजा मिनिनो जोंना ड्राइभारा नायल' ओमफ्राय गोसो मावनो दासो अखा हागानानै माजों फैदों बिसोरो ओमफ्राय लागासिनो जोङो रायज्लायगासिनो जोंना नायलांबाय था जोङो सहैगासिनो फाइनालि लोगोफोर जोङो स्पिडआ लामारबाय एकदमबारे हेन्डसामखा स्पिडआथ' ओमफ्राय जोङो थांगासिनो टाउनाव एसे बेले बेजे जादों ट्राफिक पुलिसफोर एसे लाखिदों ओमफ्राय बेनि थाखाय 200 थाखा खिनांबाय 2000 खिनायाव बुंनायाव जेबो नङा बिदिया नायनोसै लोगोफोर फ्लाइअभार
फेन गोजा मानसिफ्रा गारि सार ज' लोगोफोर ओमफ्राय जेबो साना जों बिदिखौ 2000 ओमफ्राय जों ओरैनो थाबायबोलायबाय जोङो निश्चय ओमफ्राय जोङो थांनांगौ जायो ड्राइभारखौ बारलांखाबाय जायखिया जाग्रा थ' मोनबायानो जोंना फाइनालि लोगोफोर जोङो मोनफैबाय मोननोसै माने मोनथाराखै गेटआव जायनाखि मेन गेट सफैयो बेसिम सफैबाय लोगोफोर जोंना 1टा जाबाय 1 बाजि जाबाय नामा टाइमा 12:40 जोङो क'क्राझार गेटआव दासो सफैदों आरोना बिराद लेट जाबाय बैयावबो ट्राफिक जामजों 200 थाखा फाइन नांबोबाय ओमफ्रायथ' जियानो जादों लोगोफोर थांगासिनो गारि गिदिर लाबोबाथाय जाया नै माथो फुरा जामानो जामलाबाय गासिबो मानसिफोर बेफोरसो जाम दा ओनसोलफ्रा दङबै फाइनल लोगोफोर ओमफ्राय जोङो बच गया अभी हम लोग ट्रैफिक जाम से बच गए अभी आ गया अंदर पूरा देख ये पूरा ट्रैफिक जाम है बैनिफ्रायनो बिराद ट्राफिक जाम दे खिथुनिफ्रायनो फार्स्ट हाबजेननायनिफ्रायनो एक्सुवेलि ओमफ्राय जोंहा बिराद लेट जाबाय अखा हानायनि थाखायनो जोंना बसफ्रा सफैयाखै जानो हागौ थ' फाइनालि ओमफ्राय जोङो मेन गेटखौ मोनबाय दायो बिराद जाम दंबावो होमबाबो पूरा जामबाव थानाय जेबो जाला गरमजोंनो वेलकाम टू द माय चैनल सरि वेलकाम टू द बेक अगेन गाइस नेक्स्ट ओमफ्राय सफैबाय नै बावखुंग्रि ना मा होनो ना सावखुंग्रि लागायो दे दुस्थुलरा खस्थ'बाय कर'ना फंबाय मोजाङै थाबायनानै लां थांबाय हाजो थखनियाव माहाय आयौ मिथिजोब्बाय माबा साख्रिया होफैबाय गेरेन्थि दंखायो खुबैनोबो हायो आं दहायनिफ्राय मोजां मोनदां ट्राफिक पुलिसखौनो बहायना होनायखौ आया जनबो गैया जेबो गैया फाग्लासो आयौ मा जिनिस बेलाय Welcome to the my channel. Oh sorry, welcome to the back again, guys. Wow. Wah, फाग्लाना बेलगे नामा? सोबादोलाय बेलगे फाग्ला फार्स्ट खालामनायनो। लागाव मा जुनार बिलाय जरा फैबाय। आयौ फाइनालि ओमफ्राय सफैबाय खालि अभार साइडसिम बन्द हनै नांखाजोब्बाय फाइनालि ओमफ्राय स्क्रिन हाउसआव दङ जोङो मा होनो केन्डेल हाउसआव जिनिसाथ' जेबो गैला जोंहा मालबो गैला जेबो गैला दैनोबा थाकिम मेथाइ गोजा लाबोबाय ओमफ्राय जोंना बसमोन फैबावबाय ओमफ्राय नाखेरमोनखौ लोगो मोनदों जौ लाग्राफ्रा बिसोरसो मिथिबाय नाखेरमोनसो नाखेरजों खबरजों गैया थ' ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय था हाजोआथ' गाखोसिगोन र' दसेबाव आंनाव गारि मावदो नङा गाहायाव गारि थायो फिथाइ जाखोलै बेनो दा बेलेगजों
एबारबा सोर हासुज्रालाखो मानिया अखा हाबाबो मानिया अखा हाबाबो मानिया जोङो साथाजों फुनो लोब्बा गैया जोंहा अखा हाबाबो मानिया सोरखौ सोर सानै दावखोजोब्बाय आसोलाव फैदो सेलफि स्टिन लानाय नुबा नों हर सल' आयौ ओइ हेइ हेइ हरिबल फाग्लासो मिनिफ्लांबायसो ओरै नङा माथो ओरैजाय नायबा स्लिम नुयो गायनो गोजौनिफ्राय नायबाबो स्लिम मा जिनिस मानसियाबो जोबनो थाङा फाग्लासो आयौ लसआनो खस जौआबो गैया बेखौनो फैसा जोबलायलायना बायना लाबोजोब्बाय थैबायलै आयौ मा जिनिस बेलाय गोजौनिफ्रायबो फैनो जोबा थांनायबो जोबनो थाङा गाहायनिफ्रायबो थैबाय आयौ मा जिनिस बेलाय दिनैसो जन्मनिफ्रायनो आदै फाग्लासो गोदाव सोराव थैबायलै बेयाव गोसो हायदे आयौ जों बोरै जाखो लास्टआव फै फाग्ला जोबनो रोङालै आयौ लास्ट दिनै फाइनालि अखा हानायाव सोर गाखोफिनदों जों गाखोआबानो आयौ थैबायलै नांला थुदो बेजोंनो खस्थ'जों हाला आं ब्लग बानायलांसै हायदे जोब्बायनो हायदे जाला एकदमबारे गाखोसिनो हो प्रसाद जाग्रा नायलाय आयौ प्रसाद मोनदायो आदा होसोजोबथां होनबालाय फाग्ला उदै आलौजोबखाबाय हायदे प्रसाद एसेसो गरनैसो जायाबा जालालै नेमनि आन्था फैबाय जेला आयौ थैबायलै प्रसाद जायाबा जाला फाइनालि सफैबाय खुंग्रिसिम लास्ट जोबनाय गुरना बसा जोंना बोरै आयौ फैबायलै उदै खंला साजोबो माथो खिथुनिखौ नाहरफिनबा साइख्लं नों माबायदि मोन्दों गोसोखौ फुजाथ' थांबाय आं जुथा गाननायखौ होनायासो दे आयौ जिनिसावनो सफैदों बायदि मोनबाय दासो नै फाग्ला हरना दं गोजौआव दङ नों माबा जोंना आयौ सौदाव फैबाय थैबायलै आं जिरायनो लुगैना होनला फाग्ला फाफि थालाखौ नोंसोर दैखावनानै लाबोलायबाय हायदै नों लाथ'लाय आरनल आयौ लावगासिमोन लाथ' भिउफ्रा माबायदि नुदों लागाय गावसनल' कमेन्टआव होनोसै जागोन बे लास्टआव बेनोथ' सोर हिर' बेलाय बेखौ देखायहरना लागाव फाहार खि फाहार खम गोजोन जायो बे निजोम देरायौ सोरबा गोसथोनानै लानानै फैनायफ्रा साक्सेस खालामलांजोबनो हाबाय दां माय चेनेल सरि वेलकाम टु द बेक एगेन गाइस ओमफ्राय स' दायो जोङो फैबाय जोबजासिम फाइनालि ओमफ्राय जोबजासिम फैनानै जिरायबाय दामब्लेनो खिबु होलायलायनानै जाय खुन्दिया जोङो साक्सेस खालामबाय आरो ना अखा हाबाबो लागाय सोर दंफैदों आयौ जालालै आसोल माथो नांबाय गासिबो फै थांबाथो आयौ थैबाय गोजौनिफ्राय गोजौखौसो नागिरो बोखोनो हारसिं गाखोनो हाया बोखोनो हारसिंनो लंपेन्ट गस्लाखौ थिखोनो हाया आरो बोखोबावनो गोदाव सोराव लागाय आरो बोखोनोसो नागिरबावदों सोरखौबा थैबाय
बारनाय बारजों जों माबायदि मोन्दों गोसोखौ सुदेम देरा फैनानै मानसिफोर हिनजावफोर दंबावबाथ' मोजाङानो आलदा जागौमोन बोखोग्रा बोखोनोल' फाग्ला हारसिं गाखोनाया आरो बोखोनोबाव आयौ भिउआनो जों माहाय दं दायो अन्थाइआवसो दंबावो थ' ओमफ्राय फाइनालि जोङो गाखोनो हामारबाय साक्सेस खालामबाय जोङो गोसोथोनाय गैयाबाबो आयौ होनलायबाव फाग्ला गोसोथोनाय गोनां होनलायबाव लाबा बियो कम्बल खुनानै फुथुबलायलायबाव ओमफ्राय नायला जोंहा थांनोसै दायो थांथ'वा दानो जेन'बा थांगोन लासैनो दावबायलाङो जोङो जायखुनजाया भिउखौ नायनो थाखाय ओरै नायदो माबे आयौ भिउआनो लाजाखायालै असाइसखालै दा जलद थांबासो गोदाव सोराव जोबथ' खाथियाव माथो लागाय मन्दिराव आमा सिखाव जाहैबाय ओमफ्राय भिउआनो जोबनो थांखाया भिउना मा होनो बावखुंग्रि ना लावखुंग्रि जायखिजाया जों साक्सेस खालामनो बन्द' दासोफोराव गोमानायफ्राव ओरैनो नायदो फाग्ला बिदिसो आरो मा माबावनांगौ आयौ नै भिडिअ बानायनायावबो ओमफ्राय सोना आयौ खालामलायलायदां आंसो फाग्लाजों हारसिङानो जुद गैया नै ज्राव ज्राव मिला मिला मानसि थानांगौ बेयाव केमेरा खेबजाग्राखौ नायब्रा शिबम आयौ आयौ बे ओइ सारखोसै आयौ भिउआ थिखिनि आरो बे ओइ थांसै नै जालायबाय सफैलायबाय नङा गोदान ब्लगआ फाग्लासो हिनजावफोराबो गैया नालायब्रा मोनिया थालिर गायजानोसो नागिरलाबायो थांनोसैलाय नै ओमफ्राय गावजारिखौ लेंहरलायबाय ओरैजाय गारखोनो थ' फाइनालि ओमफ्राय जोङो सफैबायमोन थिखिनिसिम फुरा भिउफोरखौ ओमफ्राय बिदिनो लास्ट जोङो दा थांनोसै गाहायाव नायलांबाय अब्ला थांनायखौ एसे देखायलांबावसै गानजोबदो गासिबो फटकजों दावराव जालायलायदों नोंसोरो फाग्ला सुवादफोर दहाय गाखोनायालाय माबायदि फटकनि दावराव गाखोआ दासो फटकनि मोजां मोनदों आगैमोन ओमफ्राय मन्दिराव लास्टआव नै बेयावनो जोबथा मन्दिरा साक्सेस जागोन जाखाबाय जोंना साक्सेसआ जायखुनजा ओमफ्राय थांफिननोसै नेनो बाबायनो गावस्रालायनासो दङ सोरबा सोरबा एकदमबारे ओमफ्राय स्पिकआ माबायदि नांदों 40 थाखा फवानि एकदमबारे नायब्रा खेबजाग्राखौ ओमफ्राय खेबग्राखौ नायदो खेबजाग्राजों खेबग्राखौ नायनानै नुखाबाय जानो हागौ भिउआ बरिया मोजां नाङो जा फाग्ला बायदि थांनोसै अब्ला लोगोफोर नेलायथ'दो आंना मबाइला सोबायना मबाइला सोबाय आगै आयै रिन्दाव गाबजोब्बाय हनै गिलु फालु दामब्रा अखा आखायाव गैया साथा लावथि बहा थांजोबखो आसोलफोर नोंसोर गिलु फालु बिउ माया जाखो ओइ आसोल चन्द्रमाया मन्दरमाया नै एसे नायफैलाबायदां भिउफोरखौ ओरै ओंखारलांजाया खेबसेनो ओमफ्राय सोर फैदों आयौ हनै माथो माबा लोंदोंसो नामा डेन्जार नुयो फाग्ला हनै माबा 3 घन्टासो लायाखै जों आयौ सेस बोरै जाखो सोरजों गेलेखो सेसखौ थैबायलै मारै थांबावनांगौ जाखो बरबाद साननाय मानि बरबाद आयै आइ सिलाबुथि अबाय थांखो नोंलाय आखायाव गैया साथा लावथि केमेराखौ मोजाङै लानो हाला नोंसिनि ब्लगाव आगैमोन
स्लिप जागोन हो बिसोर गैयागोन मा लखिल'गोन र' नोंसिनि थाखाय बेसेबां ब्लग लाबोदों गोदाव सोराव स्लिप जालायलायनाय स्लिप जागोन आगै नोंसिनि थाखाय ब्लग लाबोनायालाय तो फाइनली ओमफ्राय जोङो नामजाल ले अभी हम लोग नीचे जाना है ओह माय गॉड मिस उसको दिया दहाय गाखोना गिलु बालु फैदो फै खुनुरुखुम हासाबबाय बिथाङा ओमफ्राय गिर गया पूरा देख बहुत फिसलाय ओरैसै माने इ रोखोम खयसे ब्लग लाबोबायनानै हिनजावफोरनि थाखायनो गैया नै फाग्लासो लोथाव नैबे हाग्राजों फैथारदोंब्रा फाग्ला थैबायलै गोमालांब्ला बिमाजोंसो दोखो दोखो जोंहा सासे गोमालायबाय होनबा इन्टारेस्टिं लाग्रायानो हरना फंबाय देहाखौ माबायदि मोन्दों दंबावो लामनो थियानो जायजों जाबजों फाइनालि मोनफैबाय आरो नङा बासायलायबाय खैफोदनिफ्राय एकदमबारे रसा जाना फैखानाय आरो बे फाग्लाखौ लोगो मोनबाय बे फाग्लाखौल' नुफैयो नुनायजों मा हिसाब जायखिजाया जों थांगासिनोसो फाइनालि ओमफ्राय जोङो गारि दोनग्रायाव थांगासिनो न'आव थांनायनि लाहार फाहार जाबाय माने सासे लाइट गैयिनि थाखाय नेगासिनो आरोना गारियाव दायो लामा मोसानायखौ नायलांबाय थादो बेयावनो ओमफ्राय आंनि भिडिअखौ एसेयाव फोजोबनाय जागोन आरोना दसे देखायबावसै ओइ आर्नल्ड दामदो